खुलुमबाय बिटिआर निउज चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे आं गोदान भिडिअ लानानै फैबा सिगांग्रो नटिफिकेसन मोनहैनाय बायदियै। भारत हादरनि मुंदांखा फावखुंगुर रजनीकान्तखौ 2020 मायथाइनि दादा साहेब फाल्के बिमुं होबाय। तामुलपुर बिधानसभा बियाबनि बिपिएफनि बिजाथि रंजा खुंगुर बसुमतारीआ मैया बिजेपिआव जगदान होबाय एबा बिजेपिआव जयेन जाबाय। बिथाङा 70 नं माजबाद समस्ति इउपिपिएलनि बिजाथि रतेन्द्र दैमारी। बिथाङा मैया सानखौ नायनानै गाव देरहाखागोना रोखा होननानै खौरांगिरिनि गेजेराव फोरमायनानै होयो। बिथाङा इउपिपिएलनि जानानै बिथाङा सेथियावनो देरहासार जानो हागोन होननानै फोरमायनानै होयो। आसाम बिधानसभा नैथि खोलोबखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिफेन बर'जों दान्दिसे खौरांगिरिफोरा मोगा-मोगि खालायदों आरो नैथि खोलोबनि बिसायख'थिया माबायदि जालांगोन बिनि सायावहाय गुवारै खेंफोरथि होनानै होदों। बिथां एबसुनि आफादगिरि दिफेन बर'। बिथाङा गुवारै खेंफोरथि होनानै होदों, बेखेवनानै होदों। मे दाननि उनाव बिजेपि हानजाया सरकार दाखांनानै बांगालनि आबादारिफोरनो 18,000 रां होगोन, लोगोसे ना फिसिग्रा आबादारिफोरखौबो मदद होगोन आरो सोलायलायनायनि गुबै जागाया 1 दाननि उनावनो जागोन। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ बे बाथ्राखौ बुंनानै होयो। रायजो-राजाफोरनि गेजेराव आसाम रायजो-राजाफोरा लानाय बन्ध बेंक एबा गुबुन गुबुन बेंकफोराव लानाय लनफोरखौ बिजेपि, इउपिपिएल, एसजिपि, जेएसपिआ सरकार फैयोब्ला लनखौ मारिनानै होगोन एबा सुख'नानै होगोन होननानै बुंदों। बिथां आसामनि प्राइम मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंनानै होयो। रायजो-राजाफोरनि गेजेराव मुंदांखा राजनितिगिरि लोगोसे बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि किरण खेर बिथाङा ब्लड प्रेसार बेरामजों भुगिनानै दङ। बिथाङा जोंनि बिटिसिनि चिफ प्रमद बर'आ क'क्राझाराव भारत हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि फैनायाव नुजाथिनायाव माखासे बेसेनगोसा बिबुंथि लाखिदों। बिस्वजित दैमारीआ बुङो जे जाय आंनि खामानि मावगोन बिनि थाखाय बिनि खामानि मावनानै होगोन होननानै बुंदों। बिथां बिस्वजित दैमारीआ खौरांगिरिफोरनि सोंनायाव बे बाथ्राखौ बुंनानै होयो।